जोङो दिनैजों साननै जानोसै माने दै लोमजानानै जोङो नैबे जयपुर बड' LP स्कुलाव रेसन जानानै दंफैयो माने दैया मैयानि दिनाव बिराद गाज्रि गिदिर जानानै सोब न' बां लोमनानै उफाय गैयाव जों बेयाव थाफैनो गोनां जादों। न'आथ' बायनाय जादिया होमब्लाबो न' सिङावनो हाबनो हायो दैया जानजिसे बिखासे जादों सोरनावबा सोरनावबा। दै बानाया दा अखा गैयैखाय मैयानिफ्राय गैयैखाय दिनै खमायलांदों एसे न'आ एसे नुजाजोबदों एसे आरो अखा हानानै 2 घन्टा 3 घन्टासो अखा हाबानो अखा गिदिर हाबानो आरो बेफोरबायदि अबस्थायाव फैफिनबावगोन। मा दैमाया बायदोंमोन? बेखौ जोङो दा सेरेन दैमाखौनो होननानै बुङो। जोङो माथावरि दंमोन बे माथावरिया बायनानै बेफोरबायदि थासारियाव फैनांदों जोङो। सरकारनिसिम मा बुंनो सानो? सरकारनिसिम बेखौनो खावलायनो सानो जोंनो थाबैनो बे माथावरिखौ बानायना होगोन। थाबैनो बेखौ बानायना होबासो जोङो गावबा गाव न'आव थाहैफिननो हानायनि सुबिदा जागोन नालाय। ओंखायनो जोंनि गासिबो एसां सरकार दं माने बिसोर गासिखौबो खावलायनो सानो माने थाबैनो बेखौ अननानै स्किमफोर लाबोनानै मावनानै होगोन। पन्चायतनि प्रेसिडेन्ट आरो MLA MPफ्राव दासिम खौरां लाफैदोंमोन? पन्चायतनिफ्रायथ' प्रेसिडेन्ट काउन्सिलर फैथ'नाय जायाखै ओरैनो वार्ड मेम्बारफोर फैदों। बेनिफ्राय MLA बोथ' फैनाय जायाखै। MEC निफ्राय लाफैदों MEC निफ्राय ट्रिपालबो लाबोना होफैखांबाय। बेनिफ्राय मैया मानिफ्राय ओजों मण्डलबो फैदोंमोन ओमफ्राय मेजिस्ट्रेट फैनानै मैयाबो जोंनो बिदिनो रेसन होफैदों बेनिफ्राय ट्रिपाल होफैदोंमोन आरो। मैया जोंहा दै लोमनानै न'आव थानो माबानि उसुबिदानि थाखाय इयाव थाफैनो गोनां जादों। न'खरबेसे गासै? जों बेयाव थाफैनाया गासै 10 घर। मा गामि दं? गामिया जोंना 1 नम्बर जयपुरनि दं आरो बेलेग गामिनि न'खरनैसो दं मनपुरनि। दासिमहालागै सरकारनिफ्राय मैया होदों माइरं बेगनै ट्रिपाल होदों आरो दा MEC निफ्राय ट्रिपाल होफैदों। गथ' गथायफ्रा लोमजादों नामा? गथ'फोरा लोमजादों, सानैसो लोमजाना दं। बिनि फाहामथाय राहा? बिनि फाहामथाय राहा डाक्टार फैनो गोनांमोन दासिमबो फैयाखै माथो।